मोनसे दुखुनांथाव खौरां। सिमेन्ट सापरि दख'रा एबसुनि गोख्रों मावथि लंकेश्वर गयारिया गोब्राब लोमजाना दं। मोनसे समनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों मावथि आरो आथिखालाव सरखारि नङै आलारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि लंकेश्वर गयारि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो किडनि बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबोगासिनो दं, नाथाय दासिमबो फाहामनो हायाखै। लंकेश्वर गयारिखौ दा डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव फाहामथाय होगासिनो दं। नखरनि थासारिया मोजां नङैनि राङारि आंखालाव बिथांखौ मोजाङै फाहामथाय होनायाव जेंना नुजाथिदों। लोगोसे बि पजिटिभ थैनिबो गोनांथि जादों होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बेनिखायनो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबना नखरनि सुबुंफ्रा हेफाजाब नागिरदों। गोसो गुदुंफ्रा नैबे फन पे नाम्बार 9101438097 आव नङाब्ला एकाउन्ट नाम्बार 3122577054 IFSC SBIN 000557 हेफाजाब हरनो हागोन। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।